खुलुमबाय स्टुडियोआव दं आं उदास्रि मोसाहारि। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हिसाबै गासैखौबो खौसे जाजानो लुबैयो। गोदोनिफ्रायनो सुथुर बायदियै मोन्नैबो हानजाया आवगायबोबाय थाबाय। दुलाराय बर' फरायसा आफादा खावलायनाय बायदियै गावबा गावनि स्वार्थखौ नागारनानै खौसे जानो हायोब्ला नखर मोनसे गावस्रानाया ज' जाफिनोब्ला बेनिख्रुइ गोजोनथाव बाथ्रा जेबो जानो हाया होननानै आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। जे गोदोनिफ्रायनो माने सुथुर बायदियै मोनसेया मोनसेखौ माने लालायनानै आवगायबोबाय थाबाय। बियो जे दिनै गमामायै दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनायाव गावबा गावनि स्वार्थखौ नागारनानै जुदि खौसे जानो हायोब्ला नखर मोनसे गावस्रानाया ज' जाफिनोबा बेनिख्रुइ गोजोनथाव बाथ्राथ' जेबो जानो हाया। बेनि अनगायैबो बिथाङा बुंबावदों दि गिबि मन्थ्रिया बुंदोंमोन जे बिजेपिआ हारसिं राजखान्थि गेलेगोन। सिगांनिफ्रायनो बिजेपि दोलोआ हारसिङै राजखान्थि गेलेबोबाय थादों। नाथाय गोबां माखासे जाहोनफोर थायो जायनि जाहोनाव राजखान्थि हानजाया पार्टीनि मावग्रा दांग्राफोरनि सायाव सोनारनानै बेफोरबायदि थांखिखौ लानांगौ जायो। गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे बिजेपिआ इलेक्शननि थाखाय जानजि खाफ्रानांगौ बिटिसि इलेक्शनाव आरो आगोलनि बायदिनो हारसिङै गेलेगोन। मात्र बिथाङा बे बाथ्राखौल' बुंदों आरो आगोलनिफ्रायनो हारसिङै गेलेबोबाय थादों। आरो बिजेपिनि बेलायाव बेनो गासै बिजेपि मावथिफ्रानो दिनै माने डिमान्ड खालामदों जे बयबो जों इलेक्शन गेलेनो मोननांगौ, नांगौबा जेनगोन होनब्लाबो गेलेनो मोननांगौ। दा बेफोरबायदि माखासे जाहोन थायो आरो जेला इलेक्शन गेलेया होनो अब्ला आरो मानो बिजेपि खालामनो दस्रा हानजायाव माने थांगोन। बेबायदि माखासे सिटुएशनफोर फैनायनि जाहोनावनो राजखान्थि हानजाया अरायबो पार्टीनि मावग्रा दांग्राफोरनि सायाव सोनारनानै बेफोरबायदि थांखिखौ लाबोयो। नाथाय बिजेपि दोलोआ हारसिङै गेलेब्लाबो जोंनि जथाय दोलोआ बायनाय नङा। जोङो जथायनो थागोन। आंहा बिटिआरनि सीएम जानायनि जेबो हाबिला गैया होनना बिश्वजित दैमारिया खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। बेनि अनगायैबो बिश्वजित दैमारिया खौरांगिरिनि गेजेरजों मा फोरमायबावखो फैजों आबुङै मिथिना लानि। दिनैहाय आंखौ उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा बिसिनि जे आश्रम बेवहाय भैरबकुन्द'आव बेवहाय हांख्रायहरदोंमोन जे बिथांमोना बिराद गिदिर प्रजेक्ट लादों आरो प्रजेक्ट लानाय हिसाबै दाख्लैहाय बिसोरो माने माबा खालामदोंमोन आरो माने गभर्नमेन्टनि अनसुंथाइ बोरैबा लामा जायो नामा बिसिनाव 15 कौटि रांनि बिसोर मोनसे गिदिर आश्रमनि माने माखासे प्लेनिं लानानै खामानि मावगासिनो दं आरो बे हिसाबै आंखौ बिसोरना हांख्रायहरदोंमोन। बे हिसाबै आं दिनै बेखौ लानानै फैदों। मोनसे बारहावा बारगासिनो दङ दायो बिपिएफ आरो इउपिएफ खौसे जानांगौ आरो जानाय बारा दा बारगोन माने बिटिसिनि बिसायख'थिया आरो गोबाव गैला माने बिटिसिनि बिसायख'थियानो जाग्रोगोन नालाय आरो गासै राजखान्थि हान्जाफ्रानो बिसायख'थियानो बयनिबो गुबै थांखि लक्ष्य। देरहानाय जेननायनि बाथ्रा थायो। बेवहाय जुदि देरहायो अब्ला साननाय बायदियै रायजोनि खामानि मावनो हायो आरो जुदि बेवहाय जेनो अब्ला 5 बोसोर नेनानै थानांगौ जायो। ओंखायनो बयबो जानजि खाफ्राबाय आरो बयबो जानजि खाफ्राबाय नालाय बेबायदिनो माने जेरावबो राजखान्थियारि मोनसे आबहावाखौ दा नुनो मोनगासिनो दं। इउपिपिएल आरो बिपिएफनि जि खौसे जालायनाय बेफोर बाथ्राया सम सम फैयो। बबेबा राजखान्थि हान्जाया जेब्ला हारसिङै माने हानाय नङा बायदि सानो आरो ज' लोगो जालायब्ला देरहासार जानो हागोन बायदि सानो अब्ला बेफोरबायदि बाथ्राया फैयो आरो मोनसे पार्टिया मोनसे पार्टिखौ एप्रच खालामो। दुलाराय बर' फरायसा आफादाबो आपिल खालामनायखौ नुदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा राजखान्थि हान्जा नङा नाथाय बिथांमोना बर' हिसाबै बर' गासैखौबो राजखान्थियावबो खौसेखौ जाजानो लुबैयो। बियो स्वाभाबिक आरो बेखायनो बिथांमोना आपिल खालामदों जे बर' हारिनि खामानि मावनायनि मुङै जोनोम मोननाय दानि इउपिपिएल आरो बिपिएफ हान्जाया आलदा आलदा जाबाय थायालासे माने ज' जानानै खामानि मावलायनांगौ आरो बे मोनसे बरायथाव मुभ जों बयबो बरायनांगोन बर' हिसाबै जे गोदोनिफ्रायनो माने सुथुर बायदियै मोनसेया मोनसेखौ माने लालायनानै आवगायबोबाय थाबाय। बियो जे दिनै गमामायै दुलाराय बर' फरायसा आफादनि खावलायनायाव गावबा गावनि स्वार्थखौ नागारनानै जुदि खौसे जानो हायोब्ला नखर मोनसे गावस्रानाया ज' जाफिनोबा बेनिख्रुइ गोजोनथाव बाथ्राथ' जेबो जानो हाया। गतिके हारिनि बेलायाव बे
BJP आरो UPPL जथाय सरकारबो दङ आरो जथाय दोलो हिसाबै बिथांमोना आवगायगासिनो दङ बायनायनि सम्भाबना नङा बेबायदि खुनु बाया दंबायनो थायो मात्र बिसायख'थिनि बेलायाव दाख्लै मानव गेदेर माने आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों जे बिजेपिया इलेक्सननि थाखाय जानजि खाफ्रानांगौ बिटिसि इलेक्सनाव आरो आगोलनि बायदिनो हारसिङै गेलेगोन मात्र बिथाङा बे बाथ्राखौल' बुंदों आरो आगोलनिफ्रायनो हारसिङै गेलेबोबाय थादों आरो बिजेपिनि बेलायाव बेनो गासै बिजेपि मावथिफ्रानो दिनै माने डिमान्ड खालामदों जे बयबो जों इलेक्सन गेलेनो मोननांगौ नांगौबा जेनगोन होनब्लाबो गेलेनो मोननांगौ दा बेफोरबायदि माखासे जाहोन थायो आरो जेला इलेक्सन गेलेया होनो अब्ला आरो मानो बिजेपि खालामनो दस्रा हान्जायाव माने थांगोन बेबायदि माखासे सिचुएशनफोर फैनायनि जाहोनावनो राजखान्थि हान्जाया अरायबो पार्टिनि मावग्रा दांग्राफोरनि सायाव सोनारनानै बेफोरबायदि थांखिखौ लाबोयो आरो सिट शेयारिं आगोलनिफ्रायबो गैया आरो दाबो माने बिसायख'थिनि सिगां बे बाथ्राया जेबो माने बिदि सावरायनाय फैयाखै नाथाय माने बिजेपि हान्जानि जिथु मावफुं आफाद बे मावफुं आफादाव बे थांखिया फैदों आरो चिफ मिनिस्टारा गाव पार्सनेलि बे खोथाखौ बुंदों जे बिजेपि जायफोर दं माने मावथिफोर बिथांमोना दा बेवहाय गासिबो समस्थियावनो खामानि मावनांगौ आरो गासै समस्थियावनो बिजेपिया हारसिङै इलेक्सन गेलेगोन दा बे नाथाय जोंनि एलायन्सआ बायनायनि खोथा गैया एलायन्सआ एलायन्सैनो थाबाय थागोन गतिके इलेक्सनाव फैगासिनो दं गतिके दा नोंथांनि महरखौ सिगाङाव दोननानै बिटिसिआव बिजेपिआ राजखान्थि गेलेनाय बेबायदि जेबो गैया मानसिफोरनि साननाय गतिके मोनसे बेसेबांबा गिदिर पार्टी दिनै बिजेपिआ मोनसे भारतीय राष्ट्रीय हान्जा दल बिसिनि आं दा स्पिकारखाय होनदों आरो जि दैदेनगिरिफोर बे दैदेनगिरिफोरनि नोजोरफ्रा गोबां गोजानसिम सौहैयो आरो पार्टीनि डिसिसना इउपिपिएल बिपिएफ बायदि लकेलि जाया माबा मोनसे थांखि लानांगौब्लाबो बियो एकदमबारे राष्ट्रीय कमिटिसिम थांनांगौ जायो आरोखि दा राजखान्थिनि बेलायाव जेब्ला बिटिसिनि बाथ्रा फैबाय बिटिसिआव बिजेपिआ बेबायदि नुसारजानाय रावबो दैदेनगिरि गैया आरो बेवहाय आगोलनिफ्रायनो मैखोम मोनसे भाव लाबोआखैखाय मानसिफ्रा नागिरो कि सोर जानो हाथाव माने बेफोरखौ दैदेनग्राया बिटिसिआव खामानि मावग्राया दा बेवहाय आं दं नालाय बिटिसिनिफ्राय आरो दिनैहाय स्पिकार हिसाबै दं नालाय आरो जोंहा नै सन्तोष कजर दं एक्स एमपि बेबायदि माखासे एक्स एमएलए बनेन मोसाहारि बिथांमोन माखासेफोर दं जायफ्रा आगोलाव माने एमपि जाबाय एमएलए जाबाय अब्ला बिसोरखौनो लानानै सावरायनाय जायो साननाय जायो आंनि बेलायावबो बेबायदि सोरबा नङा सोरबा बेबायदि मोनसे साननानै सावरायलायनाय बुंलायनाया जागोन नाथाय बिजेपिनिफ्राय दाबो बेबायदि गैया सोरखौ बिबान होनानै माबायदि इलेक्सननि थाखाय माने हाबाफारि लानानै खामानि मावो दाबो बिजेपिनिफ्राय बेबायदि जेबो जाथ'वाखै बिटिसि इलेक्सनखौ मात्र दल हिसाबै खामानि मावनोल' खावलायथ'दों बेराफारसेथिं आंहा बेक्तिगत भाबै बेवहाय आंनि बुंनाय आंनि साननाय आंनि हास्थायनाय बिदि जेबो गैया आरो दिनै आंखौ जोंनि पार्टिया जि बिबान होदों आरो बे बिबानानो आंना माने सामफ्रामबो माने रेस गैयै रुजुनखौनो हायै दिनै सारा आसामनि बे मोनसे बिधान सभानिनो आंखौ बिबान होदों दिनै अल इन्डियानि जोंनि जिथु बिधान सभाफोर दं बिसिनिजों आङो एस'सियेसनाव दं प्रेसाइडिं अफिसार्सआव गुबुन गुबुन स्टेटआवबो थांनांबाय थागौ आरो जयैनो खामानि मावनांगौ इन्टारनेशनेल जिथु कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सियेसन बेखौ इन्डियानिफ्राय आंखौ रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै आंखौ बेवहाय होनानै दोनदों जि भारतनिफ्राय 3 सोद्रोमा थायो बेवहाय आं सासे नैथि टार्मनि थाखायबो आंखौ दा होदों आरो आंनि माने नैथि टार्मआ आरोबाव दा बोसोरथाम दंबावो माने कमनवेल्थ पार्लियामेन्टारि एस'सियेसनाव दा बेबायदि गोबां खामानि जेराव आंहा दङ आंखौ बे बिबानखौ होनानै दा खामानि मावहोगासिनो दं गतिके बे बेलायाव आं सानो आरो बेबायदि माने गुबुन बाथ्रा फैया मोनसेयाथ' आंहा पार्टियाव बिदि जेबो बुंनांगौ गैया एथबां मोनसे मा होनो आंनो पजिसन होनायनि उनाव आरो बे बिटिसिआ मोनसे माने काउन्सिल बे काउन्सिलखौसो नांगौ होनना बुंनायनि ओंथियानो गैया नाथाय पार्टि खालामनाय जायखिजाया मानसियानो बिजेपिआव बेखौ जेब्ला जेराव दोनो मालाबा नों पार्टियावल' थानानै मावदो होनगोन मालाबा नों एमएलए दागिलेसि होनगोन आरो मालाबा आंखौ नों भिसिडिसि नङा आं होनदों जे बेबायदियानो जेबो गैया आरो आं दिनै राजखान्थियारि भाबै गुदिनिफ्राय 2001 मायथाइयाव आङो एमएलए जानानै जि खामानि मावबाय थादों आं जथेस्थ
सेटिसफेक्सन दं मानो बड' एकर्डआव आं निजे दंमोन जितु बिटिसि एकर्ड बिएलटिसि जादों बिनि गासिबो मावनाय दांनाय जिला दानाय बेखौ आं गाव निजे गावनि आखाइजों मावनो मोनदों बिनि उनाव बड' एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन जानाय दानि हिमन्त बिश्व शर्मा बिथांजों हाग्रामा चन्दन ब्रह्म बा खाम्फा बरगयारी मानव गेदेर बिथांमोनजों ज' गोरोब होलायनानै खामानि मावबोनानै दिनैनि बिटिसिखौ सम्पुर्ण इमप्लिमेन्ट खालामदों गतिके बेखौ लानानै आङो गावखौनो गाव गोग्गानाय मोनो बिनि उनाव दिनैहाय आङो बाथौ धोरोमनि माने नैथि मंगलबारनि बन्दखौ बै समाव सर्बानन्द सन'वालखौ आमिन गावनि माबायाव फैनानै घोषणा खालामहोनो खावलायनानै बिथाङा बेखौ खालामना होदों बेखौ आं दिनै मावफुंनो हादों आयेननि बेलायाव आंखौ एमएलए बानायनायनि उनाव स्पिकार होबाय स्पिकार जानानै आसामनि एस'सिएट अफिसियेल लेंगुवेज हिसाबै आसाम बिधान सभायाव दिनैहाय आङो बर' रावखौ माने गायसनबाय आरो जेराव दा 42 सा रेगुलार बर' एमप्लयिफोर दा बेवहाय खालामनो हाबाय एसेम्ब्लियाव जे बर' रावा दा सोलिलांबाय थासिगोन बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जायखौ नांथ'वा जाथ'नाङा मानाङा होननानै बुंलायनाय जादोंमोन आरो दिनै थालाङोमोनबा मा जागौमोन मोनथिया बेखौबो आङो नाजानानै गभर्नरनिफ्राय अर्डिनेन्स खालामहोनानै बै समाव मानव गेदेर सर्बानन्द सन'वाल आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोनखौ नारसिनथाबनानै दिनै बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिला दाजाबाय आयेनगत भाबै माखासे खामानि दंबावो दा बेबायदि गोबां माने खामानिखौ आङो मावबोनो मोनबाय आरो आंखौ दिनै आइ आफा रायजो राजा आंनि लोगोफोर जोंनि संगठनफोर मालाबा आंखौ एमएलए बानायबाय मालाबा आंखौ आर्टपेड चेयारमेन बानायबाय मालाबा आंखौ एमपि बानायबाय दिनै आंखौ एमएलए दा स्पिकार आरो आंहा मा लुबैनाय थाबावनांगौ गतिके बयबो जानांगौ नाथाय जेरावखि थाया जोङो रायजोनि खामानि मावनांगौ पार्टिजों खोथा गैया पार्टिया मात्र जांख्लाल' आरो बे जांख्लाजों गाखोनानै सहैखांबा बयनोबो हरनांगौ सिलिङाव मोनहैबा गय गोरानखौ बयनोबो हरनांगौ नङा होमबा खुसिया गोरानबाबो बयनोबो हरनांगौ गतिके जांख्लाया माने मोनसेयावनो गाखोलांबा जलदब जलदब गोलैनोबो हागौ मालाबा नोङो जांख्लाया गानोबो हागौ ओंखायनो गोजौसिम सहैनो जाय जि सुबिदा मोनो बेजों गाखोलांनांगौ नाथाय गाखोखांनानै गोजौआव सहैबा जों बयबो गाहायाव थानाय मानसिफोरनो गोजौआव मा दं बेखौ हरनांगौ आरो होमबानो जायो